गिबियावनो बयखौबो स्कुलार्स टिउसन सेन्टार इउटुब चेनेलावहाय बरायग्रोना लानाय जाबाय। दायो बे भिडिअ'हाय आङो सावरायनो नागिरदों थाखो 10नि सानखान्थि आयदानि खोन्दो 8नि सोंनाय खोन्दो 8नि सोंथि 8.4नि 5 नाम्बारनि रमान 5नि सायावहाय सावरायगोन। आरो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार खालाम आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय। जोंनिया बेयाव दङ 5 नाम्बाराव, जोंनिया 5 नाम्बाराव फोरमान खालामनांगौमोन जोंनिया ना। होमबा बेवहाय रमान 5आव दं जोंनाहाय cos a minus sin a plus 1 upon cos a plus sin a minus 1नि समान जोङो cosec a plus cot a होननानै जोङो फोरमान खालामनांगौ। बेनिफ्राय जोंना बेवहाय होनाय दङ cosec square a is equal to 1 plus cot square a। थाबिथाखौ बाहायनानै जोङो नैबेखिनि थाबिथाखौ जोङो बाहायनानै नैबेफोरखौ बेखौहाय जोङो बेनि समान बेखौ होननानै जोङो फोरमान खालामनांगौ ना। बेनि नैबेनि आगसिनिजों आगदानिहा समान होननानै जोङो फोरमान खालामनांगौ। जोङो जोंना बेवहाय आगसि फारसे मा दं जोंनाहाय? आगसि फारसे दं जोंनियाहाय cos a minus sin a plus 1 upon cos a plus sin a minus 1 दं बेयो ना। जे बेनिफ्राय नाय आगदाथिं मा दं जोंनियाहाय, जे जों बेयाव मोननांगौ cosec a आरो cot a। होमबा जोङो बेखौहाय जोङो जे गाहायाव बे नैबे आगसि फारसेनि होनायखौ जोङो नायदो जोङो ना, बेफोरावहाय होनायखौ मा खालामोब्ला जोङो cos a आरो cot a मोनगोन। जे जोङो cosec खौ जोङो मा खालामोब्ला जोङो cot a एबा cosec a मोनगोन। जे जोङो cosजों जोङो cosec मोना जोङो ना। जे जोङो cosजों मा मोननो हागौ जोङो sec मोननो हागौ, बेनिफ्राय नङाबा cot मोनगोन जोङो ना, cot 10 बेफोरखौ मोननो हागोन। मोनबाय साइनजों जों साइनजों मा मोनो जोङो साइनजोंहाय जोङो ओरैनो cosec मोनो जोङो ना। जे बेवहाय जोङो नाय बेवहाय cot मोननांगौ, होमबा जोङो बेखौ नाय जे जोङो cosखौ जोङो साइनजों रानोब्ला मा मोनगोन जोङो cot मोनगोन, आरो 1खौ जोङो साइनजों रानोब्ला मा मोनगोन जोङो बेवहाय cosec मोनगोन जोङो ना। होमबा जोङो मा बेखौहाय जोङो गाहायनिखौबो गोजौनिखौबो माजों रानगोन जोङो साइनजों रानगोन। बेखौहाय गाहायनिखौबो गोजौनिखौबो जोङो साइनजों राननानै लानो नांगोन, मानो होनबा जोङो cosec आरो cot नांगौ जोंना, cosec a आरो cot a नांगौ। जे जों बेखौ साइनजों रानोब्ला जों बेवहाय cot मा होनो cot आरो cosec मोनगोन। बेनिफ्राय जेब्ला जोङो cosजों रानगोन अब्ला जों बेवहाय मोननाय नङा जोंना, 10 आरो cosecसो सेकसो मोनगोन जोङो। अब्ला जोङो मोननैखौबो गाहायनिखौबो आरो गोजौनिखौबो ना जों मा खालामना लागोन जोङो माजों रानना लागोन जोङो बेखौहाय साइनजों। cos a खौ जोङो साइनजों रानबा मा मोनो जोङो cot a मोनो जोङो ना। होमबा minus sin a upon sin a, बेनिफ्राय 1खौ जोङो साइनजों रानब्ला मा मोनो जोङो cosec a। होमबा जोङो cosec a मोननायनि लामायाव थांबाय जोंनिया ना। बेनिफ्राय गाहायनिखौबो जोङो रानबाय, होमबा जोंहा नै बेवहाय cot मोननायनि लामायाव थांखाबाय जोंनियाहाय प्लास sin a, बेनिफ्राय बेबो sin a minus 1 upon sin a। दानिया नायदो जोङो बेयावहाय cos a खौ जोङो sin a जों रानब्ला मा मोनगोन जोंनियाहाय cot a मोनो जोङो ना। cot a minus साइनजों साइन रानब्ला 1 प्लास cosec a, बेनिफ्राय बेबो जागोन जोंनाहाय cot a, बेनिफ्राय जोंना मोनगोन बेवहाय प्लास 1 माइनास cosec a। दानिया जोङो गोजौनिखौल' जोङो सोलायगोन, गाहायनिखौ बिदिनो दोनथ'दो। मोनसेखौहाय जोङो मोननैखौबो जों सोलायनो नाङा। बेवहाय जोङो माइनास cosec a plus 1 जों बेखौ लांबाय ना, अनजिमाखौहाय बेखौहाय जोङो ओरै लाबोबाय, नैबे cosec a खौ बेयाव लाबोबाय जोङो। दानिया जोंहा मा थाबिथाखौ बाहायनो थिनदोंमोन जोंनाहाय, बेवहाय दङ cosec square a नि समान 1 प्लास cot square a, बे थाबिथाखौ बाहायनो थिनदों जोंखौ ना। होमबा जोंना बेवहाय नाय बेबो cotसो स्कुवेर गैया ना, होमबा जों cotखौ cot a लाखिथ'दो। बेनिफ्राय प्लास cosecआबो जोंनियाहाय cosec a लाखिबाय जोङो cosec a। दानिया 1खौ जोङो 1 मोन, जों 1खौ जोङो सोलायनो हागोन बेवहाय, माइनास 1खौ जों सोलायबा मा मोनगोन जों बेवहाय, जे जोंनिया दङ cosec square a plus cot square a खौ लाबोबा मा जागोन माइनास cot square a समान 1 ना। होमबा 1नि जायगायाव मा फज'नो हायो जोङो cosec square a minus cot square a फज'नो हायो जोङो। बेनिफ्राय बेवहाय मोननै बिजाब दं नालाय बेवहाय ब्रेकेट होना लादो। 1नि जायगायाव मा फज'नो हागोन जोङो cosec square a। माइनास दंना बेवहाय ना, बेखायनो ब्रेकेट होदो, माइनास कट स्कुवेर ए। दानिया बेयोहाय जोंनिया मा जानानै दं? बिसोर मोननैयाहाय ना, बिसोर मोननैया दायो एक्स स्कुवेर माइनास वाइ स्कुवेरनि महराव दं। बियो बिसोर मोननैया एक्स स्कुवेर माइनास वाइ स्कुवेरनि महराव दं। होमबा एक्स स्कुवेर माइनास वाइ स्कुवेरखौ जों मा महराव लिरनो हायो? थाबिथा बायदियैहाय एक्स प्लास वाइ आरो x minus y, x plus y आरो एक्स माइनास वाइ महराव लिरनो हागोन जों बेखौ ना। होमबा जों बेखौ एक्स प्लास वाइ आरो एक्स माइनास वाइनि महराव लिरनोसै जोङो। बेवहाय दङ cot A plus cosec A minus, बेखौ जों मायाव लिरगोन? जोङो कसेक ए खनसे प्लास ना, प्लास कट ए, बेनिफ्राय खनसे मा जागोन? माइनास cosec A minus cot A। दानिया जोङो बेवहाय नायदो गोजौनिखौ ना, गाहायनिखौथ' जों सोलायनाङा। बेबायदिनोथ' जोङो मोननैखौबो जों सोलायलाना, मोनसेखौल' जों सोलायगोन। दानिया बेयावहाय नायदो, नैबे दानख'सिननि आगदाथिंबो, सरि, आगसिथिंबो आरो आगदाथिंबो नाय। बेवहाय cot A plus cosec A, cosec A plus cot A, माने बिसोर मोननैजों दाजाबदों, कटजों कसजों दाजाबदों, बेयावबो कटजों कसेकजों, सरि, कटजों कसेकजों दाजाबदों, बेबो कटजों कसेकजों दाजाबदों ना। होमबा बिसोर मोननैया एखे जाना दंना गैया? बिसोर मोननै दाजाबगासेया एखे जागोन बेना। होमब्ला बिसोर मोननैया दायो एखे जाना दं। बिसोर मोननै बेजों बेनि दाजाबनाय आरो बेजों बेनि दाजाबनाय, बिसोर मोननै दाजाबगासेया एखे। होमब्ला बिसोर मोननैया मा जागोन? जोङो बिसोर मोननैखौ कमन लानो हायो। होमबा जोंना जागोन बेवहाय cot A plus cosec A। होमबा बिनिफ्राय कट ए आरो कसेक एखौ लाबोयोब्ला मा थागोन? वान माइनास। होमबा बेखौ जोङो कमन लाबोयोब्ला नैबेखिनिया थागोन जोंनिया ना। माखिनिया थागोन जोंनाहाय? बेयावहाय कसेक ए माइनास कट एया थाबाय जोंनिया ना। होमबा दाना जों बेवहाय cot A plus cosec A। दानिया जोङो बेवहाय मा मोनगोन जोङो? वान। दाना जोङो बेखौ बोखारोब्लाना, मा होनो, ब्रेकेटखौ बोखारोबा माइनासजों प्लास दानजाबा मा जागोन? माइनास कसेक ए, माइनासजों माइनास मा जागोन? प्लास कट ए। गाहायाव मा थागोन जोंनियाहाय? Cot A minus cosec A plus one। दानिया बेवहाय नाय, वान आरो वाना प्लास, वाना प्लास, कटआबो प्लास, कटआबो प्लास, कसेकआहाय माइनास, कसेकआ माइनास, माने वानजों कटजों दाजाबनानै मा होनो कसेकजों दानख'गोन बेवहाय ना। होमबा बिनियाबो वान कटजों वानजों, माने वानजों कटजों दाजाबगोन बेवहाय, बिनिफ्राय माखौ दानख'गोन? कसेकखौ दानख'गोन ना। बिनियाबो वानजों कटजों दाजाबदों, बेयावबो वानजों कटजों दाजाबदों, बिनिफ्राय कसेकजों दानख'दों, कसेकजों दानख'दों। होमबा बिसोर मोननैया मा जागोन? एखे जागोन ना। दाजाबनानै मानो दानख'फिनोब्ला बिसोर मोननैनि माना एखे जागोन बेयो ना। माने बेवहाय वान आरो कट बिसोरो प्लास, कसेकआ बिसोर मोननैया माइनास ना। बिसोर मोननैजों जोङो मा खालामनो हायो? जोङो केन्सेल खालामनो हायो जोङो ना। गाहायनिजों गोजौनिजोंबो जोङो केन्सेल खालामनो हाबाय जोङो ना। होमबा जोंना बेवहाय मा थाबाय जोंनाहाय? Cot A plus cosec A। बेखौनो जों लिरनो हाबावो जे जोंनिया मा, बेखौहाय बिनि जायगायाव लाबोनो हायो आरो बेखौ बेखाय लांनो हायो जोंना, उल्था पाल्था खालामनो हायो जों, जेबो नङा। होमबा कसेक ए जे जों दाजाबनायावहाय बेबायदि दाजाबनाय आरो सानजाबनायाव जोङो उल्था पाल्था खालामनो हायो जोङो ना। होमबा राइट हेन्ड साइड प्रुफ जाबाय बेयो ना। होमबा आगदा फारसेखै जोंनिया मा दङ बेखौहाय मोनहैबाय जोङो ना। मा मोननांगौ जोंनाहाय? Cosec A plus cot A। होमब्ला जोङो बेयावहायबो cosec A plus cot A मोनबाय ना। स' दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला लाइक, शेयार खालाम आरो लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामबानो जाबाय। गोजोन्थों।